कमिटि खानाय ini abono tuino oro tini जों kaisa asuknaimani o asuknaimanaga जों jotono positive jotono khatong thangjak saranglaijak bo bagara mo buthumno जों success khalai roknani bagui abono bising bising sini o jorela joto division mane committee bolo committee ni joto leader rok ini সময় tanglaika jotono batsake aje 2023 ni bo bagara je last match jora जों yak by yak rokunai याकूबा याकूब यापरी बाक्स के सेवगे खात थानसे के जों सभाव नखनाय जत दिन फैयो तो बबाग्रानि सभा बे बबाग्रानि मान सातसे जों एसा फैयो तो जों बाक्स के तनाय जों बे पुरुप्रिया बे ताबुकबो जारासिनि बथाव फायाको बबाग्रानि खरां खनायाको बरफ न जों गामि गामि नगर नगर थांगिनाय बरफ न बुजुगैति फैनायनि बागै जों दिनो अपानो अक्साबलायका दै नखलायनाय खनान जिबि जों जत्तनो जानि जानि जे मानफैके जों बरफ न थाङै बुजुगै सायगे बबाग्रानि जे थानसालि मारियाव जत्तनो निफैनाय अमनो जों दिनि अजागा अपानो जिनि मेन एजेन्डा आवनो तिनि कौशलके बे जत्तनो सर्वसम्मतभावे जों जत्तनो बुजुगै अमनो अबाहायकेनो सामो खालाय थानानै होननाय वाजगै गयसिनो